राहुलखौ गाबोननिफ्राय नुनाय नंला। राहुल, मा? नोङो गाबोन थांनांसिगोन आरो ना? औ। गाबोन थांनाङा दे, साननैसो थाबाव। मानोना नोंसा आइयाथ' आंखौ साननैसो हर लाखिखागोन। नोंबो थादो, आं न'आव फैबाथाय नोंबो थांदो गुवाहाटियाव। गावखौनो मा साना लादों बियो? नोंनि थाखाय थागोन आङो, दरखार गैया। माथो जेबो बुङासै राहुल? आं थानो हानाय नंलालै। मानो राहुल? नों आंनि थाखाय साननैसोखौनो थानो हाला आरो? थादोना प्लिज। हंगालिलिनो आंनि खाथियावलाय मानो फैदों बियो? मा जेबो बुङा? आं हायालै, आं थाबाय थानो हाला। आं बेसेबा गोबाव थाखाबाय। फुजायावबो नोंनि थाखायनो थाबाय आं, दुर्गा फुजायाव। नङाबाथ' आङो मालाबानो थांगौमोन। मालाबानो थांनो गोनांमोन माथो आंलाय। ओमफ्राय नोंनि थाखायसो आङो फुजायालागै थाबाय। नै फुजा नङा फुजायानो बारजोब्बाय। दुर्गा फुजा, लोखि फुजा गासिबो फुजायानो बारलायलांबाय। आं थाबावनो हानाय नंलालै। बेनोथ' नोङो दुर्गा फुजा, लोखि फुजा गासिबो थाबायानो। नोङो बे साननैसोखौनो थानो हाला आरो? थाथारदोना प्लिज। आं थानो हाया होनना बुंदोंना दालिम, नों मानो बुजिया? बा राहुल, आंनि थाखायबो थानो हाला आरो बे साननैसोखौनो। आंखौलाय मानो दांलाबायदों बियो? आं बुंबायना थानो हाला होननानै। नोंनि थाखायनो एथ'ग्रा दिन थाखाबाय आङो, मानो थाबावनांगौ जाखो? दे होमबालाय थायाबालाय माथो बुंबावनो आरो। बोरैबा रायज्लायथारो आंजों। बयफ्रेन्डआनो बेफोरबायदि आरो। आंखौलाय मोजां मोनमारना मोनमारा? जुदि मोजां मोनमारोबा मानो बेफोरबायदि रायज्लायदो आंजों खाब्रां खाब्रांनो? एसे अननानैबोथ' बुंनो हायोमोन ना? नोङो आंखौ एसे अननानैबोथ' बुंनो हायोमोन ना राहुल? नोङो आंखौ बेफोरबायदि बुंनायखाय रागा जोंसोदों नों? अननानै बुंबाबोलाय मानियाबा माथो आरो? नोंहालाय मानोथ' बुंबाय थानांगौ जाखो? आंलाय माथो थानो हाला बुंखादोंआनो। बुजिनांगौना एसे। गुवाहाटियाव थांसै, बिजनेस मावनोसै, फैसा खामायनोसै। न'आव थाबाय थाबा आङो अबाव फैसा मोननो दे? आइमोननिफ्रायलाय बेसां जाबाय थानो आं, बेसां लाबाय थानो? दा आङो गिदिर जाबाय, हारसिंनो मावनो हानाय जाबाय। बेफोरबायदि न'आव थाबाय थाबाथ' जायाना। थाबायानो, थाया थाया होननानै बुहुद दिन थाबाय। दे सरि दे बुंफ्लांबाय। ओजों थांनानै आरो आंखौ खबर लानो बावनाङा आरो। जों आरो खामानि मावबाय थाबा अबावलाय खबर लाबाय थानो सम मोनो आंलाय? नोंसोर गाव गावनो बुजिनांगोन ना। नङा, थेवब्लाबो समखौथ' मोनखागोन ना एसेबाबो? मोनगोन मोननाया, थेवब्लाबोथ' सम मोनबाबो जोंफोर एसे सम मोननायावनो जिरायनो लुबैगोन ना। होमबा खेबसेबो फन हरा? हरगोन आरो हरनाया, थेवब्लाबो हरबाय थानो हानाय नङा। नोंसोरनो बुजिनांगोन ना। जागोन दे, सम मोनबा हरबानो जाबाय। जागोन दे। जेनेबा गावखौनो मा सानना लायो बियो? नै गुवाहाटियाव थांबाथ' नोंखौ खबरखौनो लाखाला आं। गाबोननिफ्रायनो लाला, नोंनि फनखौ खेबसेबो रिसिभ खालामखाला आं। जेनथेन थोरसो हमना थादों आं। आरो आंजोंलाय मानो जफैदों बिलाय? लाजियाबो खोना आंनि खाथियाव जफैनो। लाइमोनाबो दसे उनाव फन खालामसिगोनसो। दा आरो बि थानायावनो फन खालामबा गैलालै। मबाइलखौ साइलेन्ट खालामना दोनखादों र'। दा आरो रिसिभ खालामाबाबो बेबो सोक खालामबाय थागोन। बेनियाबो सोक खालामनायानो जोबा। मोनखासिगोन माथो नोंखौ। आइया मा खालामबाय दङ? दङ ओरैनो। राहुल, नों आंखौ लाजियो खोना न? आं खाथियाव जनायखाय लाजिलायदों खोना? मानसियानो मानो एसे किउट। नोंनि अनगा रावखौबो नांला आंनो राहुल। नोंनि अनगा आं रावजोंबो संसार जानोबो गोसो गैखाला। आं नोंजोंल' संसार जागोन राहुल। नोंखौ मोनाबा आंनो रावखौबो नांला। सनसबिदा साला ओंखामबो संना गाराखै। ओरैनोबा आं ओंखामखौनो संनो रोंखाया। आं ओंखाम संबाबो मालाबा गोथां, मालाबा खामग्लिलांजोबो। लागिबा आङो आलु भाजाखौ एवना जानो हागोन। नाथाय ओंखाम संनो बोरैबा मोनथियो आङो। आरो कुकारबो गैया, खान्थायावसो। बल आंखौ बेयाव साला सनसबिद पार्टिया आलाय सिलाय खालामनोसो लाबोदों। रानथाब बुथारनोसो लाबोदों बे पार्टिया। गोथां गोब्राब संना होनसै आं। उदै बुंबानो जाबाय। जाब्बायसो उखैना दंखायो उदैया बालाखोनि। मैगङाथ' दंनाया दङ र'। दालिबो दङो, आलु दङो, बेनिफ्राय मुदुफुलबो दङो। सोरबासो दालि दुला संबाय थागोन दे। आलुल' फ्राय एवना दोनसै आं। आं हारसिं संना जागोन। सनसबिदनो दोनखायाबो। थैथो बियो थैथो। दरखार नांदों आं बे पार्टि गोबोरखि मोखांनो असाइस मानसिनो ओंखाम संना दोननो। बाहेरनि हावा
नोंलै न' सिङाव बेसेबां थाबाय थानो जेल खाना सिंबायसिनो औलै जेल सिङाव थानाय बायदिसो मोनबाय आं बाल खिरखिफोरखौबो ताला मारिना गालांजोबदों बेसेबां दिन बेफोरबायदि थाबावनो आङो सनसबिदा साला थाब नांगोन आंखौ बेफोरबायदि साजा होनाया साजासो मोनगासिनो आङो जानो लुगैबाबो जानो मोना दा नै एसेबां खस्थ' खालामनानै आङो हारसिं संनांगौ जादों पापि आंखौ लाबोनानै संनाबो गालाङा सुसुखौ थाबथायालाखै मानो फन खालामलाबायदों फैबायना फैयाखै खबर लादों नामा ओहोलै नोङो ओंखाम संबायना सङाखै ओंखाम जाबायना जायाखै बेखौसो खबर लानो थाखाय फन खालामदोंमोन आं आरो संनाबो फैयासैना दिनै सनसबि खेला गोबोरखि मोखां नोङो आंखौ लाबोनानै हास्थिसो होगासिनो ओंखामबो संना गालाङाखै आं एसेबां खस्थ'यै संनांगौ जादों आं खामानि मावनो फैनानै नोंनो संना गारबोनांगौ आरो मा बाथ्रा बुङोलै नोङो संना जा संना जागोन आं नाथाय नोङो दोनखायानोखा हा बिदिबालाय मा जानोसै आंबो ओंखाम उखैना थांगोन ना संना दोनब्रा साब्बाय आं नोङो आंखौ लाबोनानै जेल खानायाव दोनलांदों अबाव जेल खाना जाखोब्रा एसेबां मोजां रुम गिदिर मोननै मानि 4,000नि रुम नों बे एसेबां 4,000 दामिनि रुमखौनो नोङो जेल खाना बुंबाय आरो बिदि होननानै आं न' सिङावनो थाबाय थानांगौ नामा नों साला आंखौ ताला मारिना गालाङो सानफ्रोमबो सोर फाग्ला फाग्लाया थानो हानो दे बेफोरबायदि 4,000 जा 5,000 जा सोर फाग्ला फाग्लाया न' सिङाव थाबाय थानो हायो हागोन नों हागोन दे बारा दिन गैला दे मास मोननैल'सो थागोन ना जोंफोरो बेनि उनाव न'आव थांगोन नोंखौ आङो खारखुमा लांजानो गिनासो बेफोरबायदि दोनबोदों मोनबाथ' आङो खारखुमा लांखागोन सनसबि मिथिबाय बेलाय बेनिखायथ' आं नोंखौ थाला मारिना गारबोयो नों जुदि मोजाङै थायोबा आं नोंखौ थाला मारिना गारबोआमोन थै बबा दोन बालर आंखौ बियाव लाबोनानै नोंखौ सान्स मोनबानो खारखुमा लांखागोन आं सानसेबाबो नोंनि थुमखि होनायफोरखौबो गिना थाङो आं नों थुमखिबालाय मा जानखाय आं जुदि न'आलागै खारखुमा लाङो आंखौ न'आव थांबा नों जेबो खालामनो हाखाया ओइ ओंखाम माबार मोनबाय दाबो मोननो रोङा ओंखाम खुसिबाय आंखौ आब' नोङो हारसिं थांसै आरो औ हारसिंनो थांसै आङो ओमफ्राय फोजोंसार गुमैनोलाय खबर होदोंना होआखै आङो मानोथ' होआखै आब' फन हरबाथाय माथो रिसिभखौनो खालामनो नागिरा खालामदोंमोन आं फनखौलाय नाथाय रिसिभखौनो खालामाखै बियो मा दिनैबो फन रिसिभ खालामाखै मा जामारदों गुमैनिया मोनथिया मा जामारदोंथाय मानसिया दे थाथ' आङो ओंखाम ओंख्रि गासिखौबो संना दोनखादों दे दायो उखैबाथाय खुरना जाबानो जाबाय आब' ओमफ्राय नोंलाय नों जाया आरो ओहो आं जाथ'ला फैनासो जाफैसिगोन आं जानोनो गोसो गैया आयौ एसे जाना थां आब' नाङा दे आं फैनानै जाफैगोन आं ओंखामखौनो उखैथाराखै आब' लामाया एसेबां गोजान उखैगोन ना लामाया माबाफोर जालांगोन नाङा आं जेबो जानो गोसो गैया आयं किसमिसा उन्दुलांबायबा औ उन्दुलांबाय आब' दे होमबालाय आरो हागोबा तिलिनोबो खुरना होदे आङो तिलिनोबो ओंखाम खुरना दोनबोआसै दिनै दे हागोन दे मानो हाया जानो आब' नोंबो थाब फैबानो जाबाय ना हर थागोन थाया आङो हर थांगोन आरो बेजों रायज्लायगोन दसे ओमफ्राय फैखागोन दे थादो थांसै आङो दे मोजाङै थांदे आब' लोगो सासे थानायबालाय मोजां जागौमोन नाङालै लोगो नांलाया आं हारसिंनो थांसै दे होमबालाय थांदो मोस्रोम आब' बिबारि आब' थांबाय नामा औ नै दानि बावसो थांबाय आब' फोजोंसार गुमैया मा जामारदों मानो आब'खौ बेफोरबायदि खालामबाय दङ आब'खौ बियो गोसोथोनो बाबाय नामा इबा आब'खौल' बेफोरबायदि खालामाखै न'नि मानसिफोरखौबो बेफोरबायदि खालामबाय दङनो आरो मानसिया माबा ओंखामखौनो जाया जाबाय दङनो ओंखाम जानो लिंबाबो बा माबाफोर सोंबाबो रागासो जोङोनो माथो जामारखो होनबा गुमैयालाय बेखौनोथ' माबा जामारदों माबाफोर प्रब्लेम जादोंबाबो खिन्थाना लानांगौ जों आब'नो खिन्थायाबाबोथ' न'आव खिन्थाना लानांगौ ना न'नि मानसिफोरनोबो जेबो बुङानो जेबो खिन्थायानो होनबा मानसियालाय माथा गरमसो जाबाय नामायो हामा बेफोरबायदि बुंनो नङा माने हामगौबाबो हामाबाबो मानोथ' बेफोरबायदि खालामबाय दं माथ' जादों होनबालाय खिन्थानोबो लाया माबो लाया ओरैनो बेफोरबायदि रागा जोंबाय थाबा हामगोन नामा बिनि प्रब्लेमा सल्भ जागोन नामा खिन्थाना लानांगौ
बेनोथ' आब'खौल' बेफोरबायदि खालामबा बेलेग दिनै दा न'नि मानसिफोरखौबो जुदि बेफोरबायदि खालामदोंबा होमबा एसे माथा गरमखौनो बुंजासिगोन माथा गरम जादोंखौनो मिथिला दे आरो माबा जामारदों आब'आलाय मानोथ' हारसिं थांखो सोरखौबा लांफानांगो अबावलाय आरो लांफागोन आलासि जानो थांबा बेलेग दाथ' बेखौ खबर लानोसो थांदोंना मा जादों मा जायाखै रायज्लायनोसो थांदोंना बेबो नंगौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आङो मैयाबो हरनाय जायासै मा बुंबावनो समनिनो जोबोद आंखाल जागासिनोलै लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे गाबोन सम मोनबाथाय हगारलायसिगोन बेफोरबायदिनो गोलावै हगाराबाबो ससेबाबो आरो जुदि सम मोननाय जायोबा एसे गोलावै हगारसिगोन आरो ना दिनै समानो गैथारला दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामथार दे थेंक इउ